खुलुमबाय गिबियावनो गासिबो नायगिरि नोंथांमोनखौ आं समरजित बसुमतारिया वैराथि प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। बे समाव आं दंफैयो बर'नि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि सनाश्री दैमारि बिथांजों लोगोसे दिनै आं बिथांजों मोगा-मोगि गोबां खोथा सावरायगोन आरो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो बिथांनि माखासे खोथाफोरखौ मिथिनो हागोन। बे समाव आं नोंथांखौ आंनि वैराथि प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो आं नोंथांनि आबुं थंखौ मिथिनो लुबैयो। नोंथाङा अननानै एसे फोरमायना होब्ला मोजां जागौमोन। आङो गवालपारा डिस्ट्रिक्टनि मेजेंफ्रा गामि ओमफ्राय आङो बर्तमान दुधनৈ दंथ'यो। बेहायनो आंनि दा 15 बोसोर जाबाय थाफैनाया। आच्छा टाउनावनो ना? औ। बे समाव आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदि नोंथाङा सोरनि थुलुंगा मोननानै माब्लानिफ्राय मेथाइ खननायखौ एस ए केरियार हिसाबै आजावबोदोंमोन? आसलते आं बुंनो थाङोब्ला आंनि आबौनि दिननिफ्रायनो मोनबोदों। माने आबौ आरो आंनि आफा आदैमोन आनैमोन गासैबो माने कालचारजों जोंनि न'खरा लोब्बा दंमोन सिगांनिफ्रायनो। ओमफ्राय आं माने उन्दैनिफ्रायनो क्लास 1 2 निफ्रायनो बे परिबेखखौ मोनबोदों। ओमफ्राय जोंनि आबौआबो सासे माने अस्तादमोन, बर' क्रिस्टि पार्टिनि अस्तादमोन। बिथाङा जोंनि न'खरावनो माने रिहार्सेला जाबाय थायोमोन आरो जोंनि गामिनि जेसेबां माने सिख्लाफोरखौ लानानै बे माने डान्सफोरखौ फोरोंमोन बेहायनो। आरो बिथांजोंनो लोगोसे दंमोन आबौनि नामखौ आं मेनसन खालामनो दै। आंनि आबौनि नामा जाहैबाय अस्ताद नगेन दैमारि आरो बिथांजोंनो लोगोसे जोंनि दुधनैनिनो आनिराम बसुमतारी बिथाङाबो दंफायोमोन। आरो सासे दंबावोमोन काजलगावनि बिथाङा कामिनी कुमार नार्जारी। आं आबौ होननानै बुंबोदों अस्ताद कामिनी कुमार नार्जारी। बिसोर साथामजों माने जोंनि न'खराव लोगो नांनानै बर' क्रिस्टिफोरखौ माने फोरोंबोदों। ओमफ्राय आं बै टाइमनिफ्रायनो माने बै समनिफ्रायनो बे परिबेखखौ मोनबोदों आरो। ओमफ्राय आं सानदोंमोन आं माने बिसोर बायदिनो आंबो सासे डान्सार जागोन होननानै। ओमफ्राय उनावहाय आं एसे देरबोनाय लोगो लोगो ओमफ्राय आनैमोनाबो बुंबाय थाबाय आफामोनाबो बुंबाय थानाय माने उनावथ' मोसानायफोरा एसे माबा जागोन नामा होननानै माने नों रोजाबनाय लाइनाव थांदो होननानै बयबो बुंबाय थाबायमोन आरो। थ' आंबो बेबायदिनो माने भाबिनायसै माने नंगौआनो नामा गिदिरफ्रा होननाय खोथाथ' माने सैथोआनो जायो। ओंखायनो बेखौ आं साननानै माने लासै लासै मेथाइ खननायावनो फैबाय आरो। ओरैनो नोंथाङा उन्दै समाव बा मेथाइ खननो थाखाय क्लासिकेलफोरबो लादोंमोन नामा? उन्दै समाव बिदि लानाय जायाखै जाहाथे जिथु माने जोंनि गामियावबो बिदि आं गामियाव देरनायथ' गामि ओनसोलाव देरनाय गामियाव बिदि परिबेखाबो बारा रोजाबनायनि बे क्लासिकेल माबानि बिदि गैयामोन नालाय। आं उनावसो दुधनैयाव फैनानैसो माने 2011-12 आं क्लासिकेल लाफैदों। ओमफ्राय आरोबाव गेजेरावनो स्टप आं खालामनो गोनां जादों माने न'खरनि एसे माने प्रब्लेमनि थाखाय। ओमफ्राय आं 2017आवसो माने बिसार कमप्लिट खालामबाय। आच्छा। बै नों गिबिसिनै क्लासिकेल लानाय बै मास्टारा सोरमोन? बिथाङा दुधनैनिनो। बर'मोन नामा? बर' नङा, बिथाङा रय लिरो। दाथ' गैला ना दं? दङ। बिथांनि मुङा कबिता रय। आरो आङो बिथांजों लानायनि उनावबो माने स्टप थाफिननो गोनां जादोंमोन आरो किसुमान न'खरनि प्रब्लेमनि थाखाय। ओमफ्राय उनाव आं 2016-17आव बक' संगित बिद्यालयाव थांनानै आङो बिसारखौ कमप्लिट खालामबाय आरो बेयाव आङो नगेन कलिता सार आरो अर्चना राभा बिथांमोनजों आं कमप्लिट खालामबोबाय आरोखि। आच्छा। गोजोननाय थाबाय नोंथाङा गुवारै फोरमायना होनायनि थाखाय। ओरैनो दा आं मोनसे खोथा मिथिबावनो लुबैदों। दिनैसिम नोंथाङा माने अडिअ' भिडिअ' लानानै जयै गासै दोंबेसेसो मेथाइ रोजाबखांखो? बेनि हिसाबाथ' आंहा गोसोआव गैलिया। 25-30 बिदिसो जानांगौ। आच्छा, टटेल जयैनो। आच्छा, नोंथांनि बे रोजाबनाय मेथाइफोरनि गेजेराव बबे दोंसे मेथाइआ बयनिख्रुइबो बांसिन हिट जादों बा रायजोफोरजों अनसायजादों? बर' स्वालि। मिथियो। 2017आव बर' स्वालिखौ आं दिहुनदोंमोन। सबबो माने
आजावना लादों गानखौ आच्छा आच्छा बयबो मोजां ओमफ्राय मोनदों आरो औ बे मेथाइखौ सोर सुजुआमोन ओरैनो बे मेथाइखौ बिथाङा गुवाहाटीयाव थायो आर्जनिल बरा होननाय आच्छा आच्छा बिथांखौ आं आदा होननानै लोङो बिथाङा सुजुनायमोन ओमफ्राय टिउनखौबो गावनो बानायदों औ आच्छा आच्छा आर्जनिल बरा बिथाङानो टिउन मेथाइखौ नोंथाङा गोसोआव दं ना मेथाइखौ गोसोआव दं एसे रोजाबना होनो हागोन नामा एसे रोजाबजागोन एसे आच्छा आच्छा दे होमबा एसे रायजोफोरनोबो एसे खोनासंहोदो थिग दं एसे गाराङाबो बायना दं दे माने गुजुनाय जानानै दं आंहा तो एसे रोजाबना होदों दखना मेरी आइदे हाते सुंदर हार पिंधी दिंगेते दुतियुत खजाय हाहिरे रेगे रेगां धरी दुहाते ओ মই বড় ছোৱালী ও মই বড় ছোৱালী ও মই বড় ছোৱালী ধুনীয়া बागुरुम्बा नसा खाथि মই অসমীয়া बरिया जोबोद मोजां जादों रोजाबनानै होनायनि थाखाय जोबोद नोंथांनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय बे समाव आं नोंथांनिफ्राय मिथिबावनो लुबैदों दि नोंथाङा मेथाइ खननायनि अनगायै माखासे एलबामफोराव फावखुंग्रि महरै फावबो खालामबोदों नामा नोंथाङा माने आं जेसेबां गावनि प्रडाक्सननिफ्राय दिहुनदों बेसाङावथ' माने आं गावनो एक्टिं खालामदों बेनि अनगाबो आं गुबुननि प्रडाक्सनावबो मोनसे मोननै एक्टिं खालामबोदों ओमफ्राय नोंथाङा मेथाइ खननायाव बांसिन गोजोननाय मोनो ना फाव खालामनायाव बांसिन गोजोननाय मोनो बेखौथ' आं दा माने आं मोन्नैखौबो समानै मोजां मोनो मानो होनबा सिगांथ' आं बांद्राय मोसानानैनो मोजां मोनखायोमोनखा उनावसो आं माने रोजाबनायखौ माबा होननानै प्रफेसनेलि लानाय जाबाय थ' माने आं दा बुंनो हाया आरोखि माखौ बांसिन मोनो मोजां मोनो बेखौ बुंनो हाया एकदम इकुवेल बेनिफ्राय नोंथाङा जि माने माखासे भिडिअ एलबामफोर बानायबाय थायो बै एलबामफोरखौ नोंथाङा अबे प्रडाक्सननि गेजेरजों पाब्लिसिटि खालामो आंनि गावनि माने एसटि प्रडाक्सन होननाय दङ प्रडाक्सन इउटुब चेनेल औ निजा गावनि दं गावनि निजा इउटुब चेनेल दं सनास्रि दैमारि होननाय चेनेलनि नामा सार्च खालामबानो फैगोन ना औ फैगोन बेहायनो आं माबा खालामजोबो पाब्लिसिटि खालामो फोसावहरो आच्छा बे बोसोराव नोंथाङा ओरैनो दोंबेसेसो मेथाइ माबा रिलिज खालामदों बे बोसोराव मोनसेल' खालामनाय जादों बे लकडाउननि सिगां माने लकडाउनावनो खामानिबो मावनो हायाखै नालाय बिदिनो सबबो माने न'आवनो कर'नानि थाखाय न'आवनो हाबना थानो गोनां जाबाय स' मोनसे अडिअ रिलिज खालामनाय जादोंमोन भिडिअ बर्तमान बानायथ'नाय जायाखै औ मेथाइआ माबायदिमोन बे मेथाइआ गोसोआव दं नामा मेथाइआ गोसोआव एसे दङ बैसागु मेथाइ ना एसे रोजाबना होनो हागोन सिख्ला गोसोबादि रंजाहां मिनिहां जादों दिनै मानो मिथिंगानि बिखासा आंनिबो बे गोरबोआ बैसागुनि सिख्ला गोसोबादि रंजाहां मिनिहां जादों दिनै मानो मिथिंगानि बिखासा आंनिबो बे गोरबोआ बैसागुनि गोजोननाय थाबाय मेथाइखौ खोनासंहोनायनि थाखाय मेथाइआ थारैनो जोबोद मोजां जादों आरो गोदै गारांजों रोजाबनानै खोनासंनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओरैनो आं मोनसे खोथा मिथिबावनो लुबैयो जे नोंथाङा माखासे मिटिं दावथिं बा बैसागु प्रग्रामफोर बायदियाव स्टेज प्रग्राम खालामो ना खालामा खालामो सिगांनिफ्रायनो खालामबोगासिनो दं आरो दाबो खालामगासिनो दं औ दाबायदियाव जेनेबा सोरबा सासे बिथांमोना बा बबेबा मोनसे आफादफोरा जुदि नोंथांखौ बबेबा मोनसे प्रग्रामाव मेथाइ खननो हांख्रायहरनो गोनांथि जायोब्ला मा राहायै बबेयाव जगाजग खालामब्ला नोंथांखौ माने स्टेज प्रग्रामनि थाखाय माने मोननो हानाय जागोन आंथ' सिगाङावनो बुंखाबोबायबो आं बर्तमान दुधनैनो दङ आरो दुधनैयाव फैनानै आंखौ सोंफायबानो मोनगोन आंनि न'खौ माने आंनि नामखौ बुंनानै सोंफायबानो मोनगोन ओमफ्राय बिदिबो कन्टेक्ट खालामनो हायो आंखौ आरो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं बुंगासिनो दं 8402824277 बे नाम्बाराव कल खालामनानै कन्टेक्ट खालामब्लाबो आंखौ मोनगोन
आच्छा आच्छा फिन खेबसेबाव कन्टेक्ट नाम्बारखौ बुंबावनो हागोन नामा? 840-282-4277 आच्छा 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 गोजोननाय थाबाय फोरमायनायनि थाखाय दानि आङो जोबथारनायाव नोंथांनिफ्राय मोननैसो उफ्रा ओरैनो सोंनो लुबैदों माने नोंथांनि मुङाथ' सनास्रि नङा होनबा? सनास्रि माने बर' आइजोफोरनि गेजेराव मुंनि उनाव स्रि थादेरोबा जोबोद मोजां माने खोनायो माने जेरै माइदांस्रि मिनिस्रि बिरगोस्रि थिग बायदिनो नोंथांनाबो सनास्रि माने जोबोद ओंथि गोनां मुं नोंथांनि मुङा थारैनो जोबोद ओंथि गोनां आच्छा बे नोंथांनि मुंखौ सोर दोनामोन नोंनि आबौ आबै ना बिमा बिफा सोर सासेया दोननामोन नोंथाङा मिथियो नामा ओरैनो? मिथियो जिहेतु आइ आफाया बुंदों आंनो माने आं दहाय बुंबोदों माने बिथां आबौ कामिनी कुमार नार्जारिया जिहेतु आंनि न'खरावनो दंफैयोमोन बेखिनि समावनो आंनि जोनोमाबो मोनदोंमोन आरो बिथां कामिनी कुमार नार्जारि बिथाङानो आंनि मुंखौ दोनदोंमोन होननानै आंनि आइ आफाया बुंदों आरो उस्ताद कामिनी कुमार नार्जारि जोबोद मोजां ओंखायनो जानांगौ सानै हयै दोनदों जानांगौ ओंखायनो माने जोबोद मोजां गोजोननाय थाबाय फोरमायनायनि थाखाय आरो ओरैनो नोंथाङा गाननाय जोमनायनि बेलायाव माबायदि कालारखौ मोजां मोनो बयनिख्रुइ साबसिन? आंनिया गुबुन गुबुन ड्रेसनि गुबुन गुबुन माने चयसा बेलेग बेलेग माने आं दखनायाव बांद्राय गुसुम आरो ग्रीनखौ मोजां मोनो गोथांखौ ओमफ्राय आंथ' सुरिदार जिखुनु ड्रेसखौनो गानो बेफोर आंनि माने जिखुनु माने कालारखौनो गानो आं बिदियाव खिन्थु आंनिया दखनायाव माने ग्रीन आरो गोसोम बे मोननाया ओरैनो जानाय लोंनायनि बेलायाव माखौ साबसिन गोथावसिन मोनो जानो? आं बेदराव बुंनो थाङोब्ला दाउ बेदर आं बिराद मोजां मोनो अमाखौ आं बारा जाया दे खम जायो ना? खम जायो बांद्राय जानोबो नाङा बांद्राय थिग नङा ओमफ्राय आं ना फिसा जानो मोजां मोनो आसलते ना फिसा जानो मोजां मोनो ओरैनो साहाखौ लोङो ना लोङा? साहा एसे खम माने लोंबाबो सोलियो लोङाबाबो सोलियो बिदि आरोखि गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आंनि गासिबो सोंनायनि फिननायखौ होनायनि थाखाय नोंथांनिसिम आंनि भेराइटि प्रडाक्शन इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आं आसा खालामो नोंथाङा माने देंखोनि मुलुगाव आरोबाव माने गोबावै माने थांनानै थाथों नोंथांनिफ्राय जों आरोबाव फिन माने गोदान गोदान मेथाइ जों खोनासंनो मोनबावथों बेखौनो आसा खालामनानै आं अबंलावरिनाव आरज गाबनानै जाहाथे नोंथाङा माने देंखोनि मुलुगाव गोबावै थांनानै थानो हायो बेखौनो आं अबंलावरिनाव आरज गाबनानै दिनैनि बे जोंनि मोगा मोगि सावरायलायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।